खुलुमबाय आं प्रमद खाख्लारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ लकसभा बिसायख'थिनि नैथि खोलोबनि बिसायख'थिनि सिगां समाव बाक्सा जिल्लायाव बुथारनाय जाथाय। बाक्सा जिल्लानि बरबरि बाखामारायाव गिख्रंथाव बुथारनाय जाथाय। सिनाय मोनै दुथांफोरा गोबौ हाथियारजों सुनानै सासे सेंग्राखौ बुथारनानै गालाङो लामायाव। बुथारजानाय सेंग्राखौ बाखामारानि रामनि बैसु होनना सिनायथिनाय जादों। बुथारजानाय सेंग्रानि लोगो राकेश लाहारिखौ गोब्राब हालताव फाहामसालियाव थिसननाय जादों। बुथारजानाय सेंग्राखौ ओनसोलनि सुबुंफोरा नुसननानै मुसलपुरनि डक्टर रबि बर' सिभिल देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो डक्टरा थैनाय फोसावो। बुथारनाय जाथायनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। खौरां मोननानै बाक्सा पुलिसा जाथायथिलियाव नुजाथिफैयो आरो नायसंनायखौ जागायो। नायसंनायाव थैजों सिग्लाबनाय गंसे हाथियार बोखांनो हायो पुलिसा। HS आनजाद होगिरि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोदान खौरां। रिजाल्टनि खालारखौ फोसावबाय। आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिल सुंद'बै AHSE जों खुंजानाय 2024 मायथाइनि HS आनजादनि रिजाल्टआ थाबैनो फोसावजागोन। दिनै आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रानथ पेगु बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो दि फैगौ दाननि 5 खालार एबा 5 मेआव 2024 मायथाइनि HS आनजादनि रिजाल्टखौ फोसावनाय जागोन होनना। बिसायख'थिनि सिगां बिटिआरआव बिसायख'थियारि हिंसायारि जाथाय। सेरफांगुरि नेपालपारायाव बिसायख'थिनि हिंसायारि जाथाय। सिनाय मोनै सुबुङा नेपालपारा प्राइमारि BPF दोलोनि बिसायख'थि फोसावदिं मावखुलियाव अर लगायदों होनना BPF दोलोनि मावथिफोरा खौरां मेल खुंनानै गोख्रों बिजाथाय फोरमायदों। UPPLनि माखासे दुथांफोरा हरनि 12 एबा 1 रिंगासो समाव अर लगायनानै होदों। बिथांमोना सानदों जानांगौ बे बारनि बिसायख'थियाव जेनगोनखौ मिथिखानानै हिंसानि आश्रय लादों। प्रमद बर'आ खुगायाव सान्थि सान्थि होनना बुङो, नाथाय दा नुबाय सान्थि बेखौनो बुङो नामा? गुबुन दोलोनि फोसावदिं मावखुलियाव अर लगायना होनाय, बियो सान्थि जाबाय नामा होनना गोख्रों सोंथि खालामनायजों लोगोसे बे जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिनि सायाव गोख्रों एक्सन लानो थाखायबो खावलायो। क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव थांनाय हराव अर खामनायजों गोबां लाख रांनि खहा जादों। थांनाय हरनि 11 रिंगा 30 मिनिटसो समाव गसाइगावआव अर खामनायजों 50निबो बांसिन गलाफोरा खामनानै सेवहांगार जाजोबो। बे जाथायखौ अर खोमोरग्रा हान्जाया खौरां मोननानै जाथायथिलियाव नुजाथिफैनानै अरखौ खोमोरनो हायोब्लाबो सफैनाया गोबाव जानायनि थाखाय अरखौ खोमोरनो हानायनि सिगांनो गलाफोरा खामनानै सेवहांगार जाजोबना लाख रांनि खहा जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो सहैनो हायो। गोजोन्थों। जै बर' हारिनि।